Hello guys, good evening. Oh, sorry. Hello guys, good morning. Nontonku बयखौबो दिनै गोदान ब्लगाव बरायग्रोना लाग्रोबाय। थिं दोननो नागिरदों आरोना। थिं दोननाय आरो बाथाम हानायनि माखासे भिडिअ लाबोगासिनो दं आङो। नोंथांमोना लाबोगासिनो माने लाबोखाबायानो आरोना। नोंथांमोना नायलांदोल' भिडिअखौथ' नुलांखासिगोन। फारि फारि नायलांगासिनो आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै। बिदिब्ला स्टार्ट खालामनायनि सिगां माखासे भिडिअ देखायग्रोगोन। नोंथांमोना अबे न'नि थाखाय बाथाम हागोन आरो अबे न'आव थिं दोगोन बेखौ आं नोंथांमोननो देखायलांबाय थागोन। बेयो नायलांफादो आंजों लोगोसे। नायलांनो थाखाय रेडि जानानै थादो। आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरो आं मोनसे खोथाखौ खोन्थाग्रोनो आंमोन नैबे गय बागान थालिर बारियावसो दंफैयो आरोना। जायस बे गय बागान जा आं बे गय बागानावसो दंफैयो। नोंथांमोना एसे गय बागानखौ नायनो गोसोबा नायला जोंखौ नायनो इन्टारेस्टबा नायलांबायल' थादो। आं देखायलांनोसै आरो बे थालिर बागान गय बारिखौ एसे नायदो ससेखिनि आं बेकग्राउन्डजों देखायना होनोसै। Ini arna nih guys man, goi bagan देखिना एकदम थालिर बिफां थालिराबो गोगोम थायबाय आरो नैबे हाजोआ भुटाननि आरोना जोंनिफ्राय एसे खाथि जायो। बिदिनो थांनायसिमाव बिदिनो 4 घन्टासो लायो आरोना। थाथ'लासिनो थाङोबा 4 घन्टासो लायो। बिदियाव मोनहैयो, बारा गोजान जाया। थिं दोगोना बे नङाना गाइसमोन, नैबेनो आरोना बेहायनो थिं दोगोन। नोंथांमोना दा भिडिअखौ नायलांदोल'। आं देखायलांसै। थिं दोगोना बे न'आवनो दोगोन, बेवहायनो दोगोन आरोना। ओमफ्राय दा बाथाम हागोना दंफां हागोना नैबे न'नि थाखाय बाथाम हागोन आरोना। बे न'आ 13 बोसोर जाबाय आरोना। औवानि गोजा नायनानै लादो। 14 बोसोरसै औवानि गोजा। दंला थाबाथाय गयाबो थायनो नागिरोलै। गया थायनो नागिरा। हाजेनबाय आरोना गाइस, हाफायजेनबाय। नोंथांमोना भिडिअखौ बेकग्राउन्डजों नायलांबाय थादो। आं बेकग्राउन्डजों देखायलांगासिनो बेकग्राउन्डजों नायलांदो। मोजाङै नायलांदो आरोना गोसो होनानै।
सेंग्रानाव खिमायबावलाबाय थायोलै गारि लानानै दा साब्रानलाबाय थायो नांसिगौरा नों लामायाव गोरिब अबस्था मा खालामनो हारसिं माबा सेंग्रा मानसिफ्रा ओरैनो बेरायनांगौसो जायो नाथाय मा खालामनो गोरिब अबस्था मावनानै जायाबानो जाया आरो ओरै सासे दंबावोसो नायग्रा महात्मा गान्धी आबौ महात्मा गान्धी दं ओरै मावग्रा गासिबो दिनैहाय थिंदोबाय आरोना दामना नायलां थिंदोनायखौ आं देखायलांसै दिनै दोफैबाय नायगासिनो नायदो आलुजों माजों आलु गोजा फान्थाव भाजा एवदो बाख्रि सिफायनो र' दिनै बेदर मोनजायैखाय पनिर हाबाय आरोना पनिर जानोसै दिनैहाय भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना लांदो गाइस थाबैनो गावसिनाव 1K साबस्क्राइब खालामना लांदो